Hello guys, welcome back to my channel. नोंथां बयखौबो आंनि फिन खनसेबाव आंनि बे YouTube चेनेलाव हरना लाग्रोनाय जाबाय। माने दिनैहाय नै जानायनिल' प्रग्राम आरो ना। जानो फैलायबाय दिनै माने न' फोथारनायनि आरो। न' फोथारनो नागिरदों। बेखौ जानो फैबाय जोङो। जोंनि न' फोथारनो नागिरदों। लासिगोन ना बियो बावलाया नै फोथारबाय न' फोथारबाय आरो न'आ हाबबाय सानबालाय सानना लादो बारा गोबाव गैला लासिगोन ओंखायनो न' फोथारनायाव फैबाय आरो एसे जानाय लोंनायनिल' प्रग्रामा थारमाने नायलांबाय था नोंथांमोना सफैबाय बेनो नै न'आ टाइल्स होजोबदों नै बेवहाय बेलुन खाजोब्बाय नै ओरैहाय फिथा मा बेनो ओरैहाय मा उल्थासो खावनाय सोलिगासिनो नै मा बेलाय अनला नामा अनलाजों नाजों अमा बेदर एवगासिनो मा जानाय आइटेमफ्रालाय अमा दालि ओमफ्राय लाब्रा औ ओरै साहा लोंगासिनो दं औ लोंनोसै महिलाफोरा माने बेयावफ्रा मिनिहरलायदों लाब्रा मा लाब्रा बियो बरिया स्कुवास आलु मटर बरिया जाबाय बे कफिखौबो होगोन नामा बे आलादा कफि आलादा संगासिनो ओरै ओरै साहा लोंलादों हनै दाउआलाय दाउखौ लालाय बबे दाउआ बाव संदों र' लकाल दाउ मोनबावबायसो होनदां माबा रुनोसै गुरै जानायनि ना एक्सचेन्ज खालामबाय ओंखायनो माबा बर्थनखौहाय सोलायबाय कुकाराव गाबहोनोसै गुरै जानायनि बिस्कुट बिस्कुट बेनो आरोना नै न'आ फोथारगोना ओमफ्राय ओरै लाइफां खाबाय रिबन ओमफ्राय ओरैहाय नै न'आ बायह्रायाव जेसेबां समायना न' सिङाव बेनिफ्राय समायनासिन जागोन दा अपेनिं खालामबा देखायनोसै नोंसिनो नायबाय थाबानो जाबाय दे बायह्रायाव समायना नुखाबाय आरो सिङावथ' बेनिफ्राय साबसिन जाबावगोन नायलांबाय था ओरै नै साहा लोंग्राफोर जिरायदों ओरैहाय गानबाय नै सुरु खालामसै जोंहा दं ओरैहाय जिरायनानै दं आरो बेबायदिनो सिङावहाय जोङो दै सारजोबनानै जोङो गुसु फेल'शिप खालामगोन बिनि उनाव इसोरनि मुङै जों मेथाइ रोजाबबावनानै जोङो बाइबेल पाठ खालामनानै जोङो गुसु रायफोरलायगोन बिनि उनाव मेन प्रार्थना आरो आशीर्बाद लानानै जोङो दिनैनि बे न' फोथारनाय प्रग्रामखौ जोङो फोजोबगोन जोङो आर'ज खालामगोन आर'ज खालामनायनि उनाव जोङो गुसुङै रायफोरगोन आरो बिफा बिसा गोथारजुनि मुङाव जोङो फिथाखौ जिउ खांनो देहा जिरायनो आरो बेबायदिनो सान्थि मोननो थाखाय मोनखांबायब्ला नोंनि हेफाजाबखौनो बेखौ होबाय बेनिखायनो बेयाव हाबनायनि सिगां नोंनियाव गथायदों आरो जोङो बेखौ बिफा बिसा गोथारजुनि मुङाव बे बेगरखौ हागोन आरो नैबे थख' खालामजानाय दै आफा जोङो बेखौ फोथारगोन जाहाथे बे दैया सादारनब्लाबो बियो सेलमनि फुख्रिनि समान आफा बे गोथार जायो बेखौ बिफा आरो बिसा गोथार आत्मानि मुङाव आफा फोथारगोन बिफा बिसा गोथारनि मुङाव बे फिथाखौ हासै आखाइखौ बयबो
green light होदों नै green light green light होदों बहाय green light green light होदों आरोना दा नै बेयाव फांखा दं बेनिफ्राय ओरैहाय मोजाङानो टाइल्सआनो टाइल्स होदों सिखांनानै हराव जिरायनो बे खालामनाया मेंनायजों ओंखाम जानाया नंबां जागोन बियो अनजाग्रा आरो बिनि उन्दुनायावबो बेबायदिनो फैयो नफ्रोमबो सोरबा सासेजों नुजायो आमफ्राय गासैखौबो नुग्राया इसोर आरो मसीहा दावदाव खालायग्रा बादि बुंगोनफोरनि साखिनि थाखाय बिनि न'मानियाव फोथायजाग्रामोन आमफ्राय ख्रिस्ट'आ बिसा हौवा बादि बिनि न'नि सायाव फोथायग्रामोन आरो जोङो बरसानि गोहो खालामनाय आरो बाख्नायनायखौ जोबनायसिम गोगोमै हमथाब्ला जोंनो बिनि न'आ बिनि इसोरनि बाथ्रा आङो बे समाव फरायगोन गांसे करिन्थिनि 3 16निफ्राय 17 सिम आं फरायगोन बेयाव बिदियाव होदों इसोरनि गोथार न' इसोरनि न' नोंसोरो मिथिया नामा मिथिया नोंसोरो इसोरनि फोरोंग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनाव थायो होननानै सोरबा इसोरनि फोरोंग्रा न'खौ आद्रि खालामब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि फोरोंग्रा न'आ गोथार बे फोरोंग्रा न'आ नोंसोर बेनि इसोरनि हामबाय होनदों दानि बे समाव जोङो दिनै मोनथाम बाइबेलखौ जानाय लोंनायनि फाला दिनै जानो जिरायबाय माला मोनजायो नेना दं बिसोरो आयु जानाय लोंनायनि फाला जानो जिरायलाबाय आरोना गिर्जा जोब्बाय बेनिफ्राय दा जानोसै नालाय ओंखायनो जिरायलाबाय दाउ फोथारनायनि जाग्राफोर ओंखाम जाबाय आरो बेदर सफैबाय दे हुदो दे लांदो नै मोजां होबाय दे हुदो जाबाय दा अबेथ' आंनिलाय नैबे आदसा ओंख्रिया आङो फार्स्टआव नैबावहाय अनला ओंख्रि एसे लाखिबाय बेनिफ्राय बे लाब्रा
बेनिफ्राय बे अमा हा औ जों अमा जाजोब्बाय नै ओमफ्राय नै ओंखाम रानदों गोदै दा दैया गोदैबो गोबाबबो गोदै दै थै गोथाव जाग्रोनि दा लोगो मोनगोन जायै लोङै फैफिनबाय आरो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्टआव लोगो मोनगोन बाय